खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो दायो नैबे आंनि गोदानै फैनाय चेनेलजों फिन आरोबाव मोननैसो रादाब लानानै फैबाय नोंथांमोना नायलांदो नैबे मानि मा खालामदों नोंथांमोननि गेजेराव माने फंनैसो आं बुंनो सानदों दा नैबे माने चाइनिस बेराम जादों आरोना मानसिनाव माने गोबांथार बिदिनो नाना रोखोम गासैबो बेराम सन्देरो दा नैबे बेरामानो जाहैबाय माने खाफाल सानाय माने बिदिनो खर' सानाय माने गगा सानफ्रामबो मोनबाय थानाय खदै मन'बा गारमा सानाय दा बिसिनाव जादों आरोना माने बिदिनो माबा माबि बिदिनो मोनामलाबायनाय मोनो आरो बिदिनो गन्थङाव थाबथानाय मोनो आरो बेबादिनो खाफाल सायो आरो मानसिफोर रायलायबा बिदिनो खोनासंनो बायो माने बे बेरामा बिदिनो आरो माने दा जोंहा नैबे बिथाङा हायो माने बेनो जाहैबाय सेरफांगुरि ओरै सियालमारि होनो बिसिनि गामिखौ आरो बेनि नामा जाहैबाय पबित्र होनबानो मोनगोन दा माने गोबां मानसियानो माने नैबे देग्लाय जासोगारदों बेखौ चाइनिस बेराम होनबा मा रोखोम नोंथांमोनहाबो मिथिखागौ दा बिथाङा नैबे मुलिखौ होनो हायो आरोना माने फुरा आलौसोगारो आरोना माने बिसोरो आलौनायजों थानो हाया जोङो दायो कसुगाव एरियानिफ्राय फैनानै जोङो बाहाय फैदों माने फाहाम जानायखौ बबे मोनबाय नालाय बेनि थाखायनो फैदों खर' सानायाबो खम जालाङो खाफाल सिख्रेब जानाय आरो बिदिनो गगा मोनहोबाय थायो माने गोबां बिदिनो नाना रोखोम बायदिसिना जालाङो होनदों माने हागादै बेब्र जालाङो उनावहाय बिदि जालाङो आरोना बेखौ फाहामनानै लानाया गाहाम जादों आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै होदो सानफ्रामबो गोदान भिडिअ लानानै फैबा नोंथांमोना बयबो मोननो हानाय बायदि आरो नोंथांमोना सोरबाफोर बेबायदिनो खर' सानाय चाइनिस बेराम जादोंबा नोंथांमोना फैनानै एबा सेरफांगुरि साहा बे सियालमारियाव फैनानै फैबानो जाबाय लोगोफोर एसेयावनोसै